Bima Ni Rao. Jung Sibigan Bima Ni Rao. खुलुमबाय गासैखौबो दिनैनि गोथार 10 नभेम्बर बे गोथार सानाव जोंनि बड'लेण्डनिनो मोनसे सम्पति गसाइगाव बिएड कलेजाव फैनानै बर'निनो मुंदांखा बर' हारिनिनो सानसुमै गसाइगाव बिएड कलेजनिनो मानगोनां प्रिन्सिपाल सार डक्टर अजित बर' सार बिथांनि जि बिजाब लिरनाय आंनि नोजोरजों पद्मश्री डक्टर कामेश्वर ब्रह्म जिउ खौरां 2020 बिथांनि लिरनाय जि बिजाब जों रावबो मिथियै गैया जे डक्टर अजित बर' सार बिथांखौ लिरगिरि बर'निनो सानसुमै आरो गसाइगाव बिएड कलेजनि प्रिन्सिपाल बिथांखौ बर' हारिजों लोगोसे आसामनि गुबुन गुबुन हारियाबो बिथांखौ सिनायो आरो बिथांनि जि लिरनाय
गेदेमा पद्मश्री जी बान्था मोनगिरि आरो बर' थुनलाइ आफादनि मोनसे समनि आफादगिरि मानगोनां गेदेमा सार बिथांनि जिउ जारिमिन आसा खालामो बे बिजाबा बिथांनि जिउ जारिमिना जोंनि बर'नि लाइमोन बिथांमोनखौ थुलुंगा होगोन। आयदा बादियै दङ पद्मश्री डक्टर कामेश्वर ब्रह्मनि जोनोम 1 बिलाइयाव, भुमका गामि आरो सेंग्रा सम 2 बिलाइयाव, सोलोंथाइ लानाय आरो साख्रि मावनाय 5 बिलाइयाव, डक्टरेट डिग्री लानाय, जुलि जानाय, हारिमुआरि आरो हारिमा गेजेरारि सावरायमा मेलफोराव बाहागो लानाय, थुनलाइयारि आरो समाजारि आफादजों लोब्बा, दैदेनगिरि महरै हाबा मावनाय, फाव दिन्थिगिरि महरै डक्टर कामेश्वर ब्रह्म बान्था मोननाय बिथांनि थुनलाइ सोरजिनाय आब्रुथि आरो सम मानिसुला महरै बिथांनि जिउ जारिमिननि सोमोन्दै मानगोनां डक्टर अजित बर' सार बिथाङा लिरनानै सेबखांनानै जोंनि गेजेराव होनो हाबाय आरो जोंहा फोथायनाय दङ दानि लाइमोन बिथांमोना आरो जों बे बिजाबखौ गेदेमा सारनि जि जिउ जारिमिन बेखौ फरायनानै जोङो जि सारा गावनि गोग्लैसोनाय ओनसोलनिफ्राय जोनोम लानानै सोलोंथाइ लानानै कलेजनि प्रिन्सिपाल जानो हादों, डक्टरेट जानो हादों आरो बर'निनो बयनिफ्राय देरसिन माहारियारि आफाद बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जानो हादों आरो भारत हादोराव पद्मश्री बान्था जोंनि बर'नि गेजेरनिफ्राय लानो हानाया जोंनि थाखाय गोग्गाथाव। आरो बिथांनि जिउ जारिमिननि सोमोन्दै नाजानानै सान हर खस्थ' खालामनानै मानगोनां गेदेमा डक्टर अजित बर' सार बिथाङा जोंनो सोरजिनानै होनो हाबाय। बेनि थाखाय बिथांनिसिम साबायखर थाबाय। जों बिथांनि जिउ जारिमिनखौ फरायनो मोनगोन आरो जों आसा खालामो दिनै जोंजों लोगोसे आसामाव आरो बड'लेण्ड ओनसोलाव थानाय साफ्रोमबो बर' सुबुंजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिया बे बिजाबखौ बजबनानै लागोन आरो साफ्रोमबो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला गेदेमा मेलेमजिबि फोरोंगिरि साफ्रोमबो जाहाथे बजबनानै बे बिजाबखौ फरायगोन आरो खनसे खस्थ' खालामनायनि गेजेरजों गेदेमा सारनि जिउ जारिमिनखौ लिरनानै आरो बर'निनो जि थुनलाइ बाख्रियाव बेखौ होनो हानायनि थाखाय गेदेमा डक्टर अजित बर' सारनो खनसे आखाइ खबनानै होयो बेखौ आं खावलायनाय थाबाय। आरो बेबायदि गेदेमा डक्टर अजित बर' सार बिथाङा बर'निनो आरो सारमोन बादि गेदेमा सुबुंफोरनि आरो माखासे मुंदांखा सुबुंफोरनि जिउ जारिमिननि सोमोन्दै लिरबावनो हागोन आरो लिरनानै रुजुनायाव जाहाथे जोङो बर'नि लाइमोनफोरा जाहाथे सारनि नाजानायनि गेजेरजों जों जाहाथे मिथिनो हागोन बेखौ जोंहा मिजिंथिनाय थाबाय। गेदेमा डक्टर कामेश्वर ब्रह्म सार बिथाङाबो जिउआव जाहाथे मोजां देहा लानानै आरो बर' हारिनि थाखाय बर' हारिखौ दालांनायाव बर'नि राव बर' बिजों बर'नि हारिमुखौ फोथांनायाव आरो आथिखाल जोंनि लाइमोनफोरनो जाहाथे बिथाङा बोसोन होलांबाय थानो हाथों, मोजां देहा लानानै अरायसम गोलाव जिउ थांनानै थाथों। जोंनो गेदेमा सार बिथांखौ बर' हारिया जोंनो नांगौ। बेखिनिखौ आफा अबंलावरिनाव आर'ज खालामबाय आरो गेदेमा सार जे डक्टर अजित बर' सार बिथाङा गाव नाजानायनि गेजेरजों जे आंखौ बिजाब जि बेखेवनो जे खावलायबाय एसां गिदिर बिबानखौ आं बादि दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे सोद्रोमानो होनायनि थाखाय गावखौनो खाफाल गोनां होननानै सानना लायो आरो मानगोनां अजित बर' सार बिथांनिसिमबो साबायखर थाबाय। गसाइगाव बिएड कलेजाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै फैनो लुबैनाय गोबां हास्थायनाय दंखायोमोन, नाथाय सम सुबिदा मिलायैखाय फैनाय जायाखै। गसाइगाव बिएड कलेजखौ साफ्रोमनिबो जोंनि आथिखालनि लाइमोनफोरनि खुगायाव थायो आरो गोबां
बुंनांगौ दंमोन नाथाय दिनैनि जि आयदा बे आयदायाव आं बारा बाथ्रा बुंला दिनै हायनामुलि जि बर' थुनलाइयारि गौथुम बिथांमोना बे हाबाफारिखौ लादों आरो दिनैनि गोथार सानाव बे बर' हायनामुलि जि बर' थुनलाइयारि गौथुम बे जाहाथे आरो गोबां माखासे सोरजिबावनो हाथों थुनलाइयाव जाहाथे खामानि मावलांबावनो हाथों बेखौ जों आफा अबंलावरिनो आरज खालामबाय दा बिएड कलेजनि साफ्रोमबो फोरोंगुरु बिथांमोनखौ आं दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साबायखर बावो दिनै गसाइगाव बिएड कलेजनि मानगोनां प्रिन्सिपाल सारजों लानानै माखासे फोरोंगिरि सार बिथांमोना गोबां बे ओनसोलनि सेंग्रा सिख्लाजों लोगोसे फोरोंगिरि बिथांमोनखौ गियान होनानै नोंथांमोना फोरोंनानै हरबाय गोबां नोंथांमोनहा लेखा गोरों खालामबाय बे ओनसोलनि सुबुंफोरखौ दा जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय साबायखर बावो आरो जोंनि एबसुनि डायरियाव अराय सम फोरोंगिरि बिथांमोना गिबि सिरियाव जों जायगा होयो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जि मिशन क्वालिटी एडुकेशन फोसावनानै बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनो नाजादों बाव जोंनो फोरोंगिरि बिथांमोननि जोंनो सापर्ट नांगौ आरो दिनै 2006 मायथाइयाव मेट्रिक पासनि हारा 66 सायाल' फार्स्ट डिभिजन मोनदोंमोन नाथाय दिनै फैयै फैयै दिनै 1800 1600 1700 फार्स्ट डिभिजन मोनफैबाय बोसोरसेयाव दा बेयो जोंनि फोरोंगिरि सार बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों जादों आं दाखालि बावै एबसुनि एडुकेशन सेक्रेटारि हिसाबै नीट आरो JEE पास जानायखौ साबैसे पास जादों सानदोंमोन आं जेला सानदों कमप्लिट जायाखै गुवाहाटीखौ जोङो मोनजोबाखै 45 से NEET पास जादों देग्लाय बर' फरायसाफोरा 30 से JEE पास जादों आरो गुवाहाटी सिटीखौ जों दांजोबनो हायाखै थ' होमबा बोसोरसेयाव जुदि 50 जन NEET पास जायोब्ला 50 जन JEE पास जायोब्ला बाव जोंनि फोरोंगुरु सार बिथांमोननि नाजानाय आरो गोलोमदै गारनाय दङ दा जै गसाइगाव बिएड कलेजाव जोंनि फोरोंगुरु सार बिथांमोनहा गसाइगावआ बेन्सार गसाइगाव बिएड कलेजा बेन्सार बिथांमोना नोंसोरो गावनि रोंनायखौ लानानै दहाय गेदेमा अजित बर' सारा बुंदों फोरोंगिरिया जेरै ममबाति बादि गावनि गोलोमदैखौ गारनानै जोंनि ओनसोलनि फोरोंगुरु सार बिथांमोनखौ लेखा गोरों खालामबाय लाइमोन बिथांमोनखौ फरायसा बिथांमोनखौ नोंसोरो फोरोंगासिनो दं बिनि थाखाय आं दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साबायखर बावो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बर' रायजो राजा आन्दलन खालामनानै दाखालि बावै गोजोन गोरोबथा जालांबाय 27 जानुवारि 2020 आव बाव मोनसे क्लजेस दंफायो 6.3 क्लजेस 6.3 क्लजेसआ बुंदों बिटिआर ओनसोलाव बेसेबां भेन्सार एडुकेशन इन्स्टिट्यूशन दङ बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन आरो बिटिआरनि बाहेरायाव माखासे बर' बिजों जेरै गुदि गेजेर गोजौ आरो हायार सेकेन्डारि आरो सिनियर सेकेन्डारि आरो डिग्री कलेजाव बर' डिपार्टमेन्टखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन होननानै दा बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय डक्टर हिमन्त बिश्व शर्माया 28 आगस्टआव जोंखौ गुवाहाटीयाव लेंहरदोंमोन 30 आगस्टआव सीएमआ लेंहरदोंमोन आरो बेबादिनो कमिटि मोनसे दानानै होनाय जाबाय 6.3 क्लजेसखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय रमेश चन्द्र जैन सेबानि चेयारमेन बिथाङा चेयारमेन आरो एलिमेन्टारि सेकेन्डारि हायार आरो बिटिआरनि आरो बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ जोङो गोबाव सम सेपारेट डाइरेक्टर बिबोदोंमोन आरो बे सेपारेट डाइरेक्टरखौबो जोंनो आसाम सरकारा होबाय आरो बिनिनो डाइरेक्टरा 6.3 क्लजेसखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव सासे सोद्रोमा थ' रमेश चन्द्र जैना चेयारमेन एलिमेन्टारि हायार सेकेन्डारि आसामनि एडुकेशन डिपार्टमेन्टनि बिथांमोना मेम्बार बिटिसिनि एडुकेशन डिपार्टमेन्टनि डाइरेक्टरा मेम्बार आरो ममता हजाय सेपारेट डाइरेक्टर फर बड' मिडियाम एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेजनि बिथाङाबो मेम्बार आरो एडुकेशन डिपार्टमेन्टनि फाइनेन्सनि सेक्रेटारि बिथाङा मेम्बार दा सासे चेयारमेन आरो 6 जन सोद्रोमा दानानै 6.3 क्लजेसखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय कमिटि दाबाय आरो बे कमिटिया खामानि मावगासिनो दङ दा ओंखायनो बड'लेण्ड ओनसोलाव जे जोंनि भेन्सार फसंथानफोराव जोंनि गेदेमा फोरोंगुरु सार बिथांमोनहा सेक्रिफाइस खालामगासिनो दङ ओनसोला डेभेलप जानांगौ ओनसोलनि लाइमोन सेंग्रा सिख्लाया लेखा गोरों जानांगौ आरो ओनसोला क्वालिटी एडुकेशन मोननांगौ बेयाव जाय कन्ट्रिबिउसन होगासिनो दङ देग्लाय बे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जों साफ्रोमबो बे गेदेमा फोरोंगुरु सार बिथांमोनहा 10-15 बोसोर 20 बोसोर 30 बोसोर भेन्सार एडुकेशन इन्स्टिट्यूशनाव बर' थुनलाइ आफाद एबसु आरो सार बिथांमोनहा ओनसोलखौ अननानै लाइमोनफोरखौ लेखा गोरों जाजानो लुबैनानै जे फोरोंगासिनो दङ
बेखौ जों जास्टिस होनो हागोन बेखौ जोंहा फोथायनाय दङ बेखिनिखौनो आं दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे सोद्रोमा हिसाबै फंनैसो दादा एसे एडेट खालामनानै होबाय।